चिरां जिल्ला आस्राबारि प्राइमारि बिपिएफ हान्जानि मावथिफोर ज' लोगो हमलायनाय हाबाफारि बानजायदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि बिपिएफ हान्जानि बानजायनायाव आस्राबारि मावख' लांगोनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि गेजेरजों जाना थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिटिसिनि बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, एमसिएलए जेम्स मुसाहारि, एमसिएलए फानिराम ब्रह्म, लोगोसे बिपिएफ हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरा। बिटिसिनि बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहासार जागोन आरो सोलिफु सरकारा मा खामानि मावखो बिनि सायाव सोंथि खालामो आरो बिनि फिननायखौ फैगौ बिसायख'थियाव फिननायखौ रायजो राजाफ्रा होगोन। लोगोसे आथिखालनि बिटिसिनि काउन्सिलआ मा अबस्थायाव दं आरो जानो थांगासिनो बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरदों। बिपिएफ दला फैगौ इलेक्शनखौ लानानै आरो बिटिसिआव आगोलाव जेरै बिपिएफ हिसाबै बयबो जाथि धर्मालम्बी गासैखौबो लानानै खौसेयै बिटिसि ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालायनाय आरो इउनियन लाबोनायनि खामानि मावदोंमोन। बेखौ आरो साबसिनै मावफुंनो थाखाय जों दा थागथियारि जादों आरो रायजोफोरनिसिम जोङो दा थांगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव बयबो रायजो राजाफोरजों दानि सरकारा ओनसोलाव मा मावदों मावाखै, बोरैहाय बिटिसिखौ धंस' खालामगासिनो दङ, बिटिसिआ बोरै जोबस्रांलांगासिनो दङ, ओनसोलाव जे दासिमबो इउनियननि नामाव जेबो मावजेनाखै, बेफोर खोथाखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ आरो दिनै बे आस्राबारि प्राइमारियाव बेखौनो लानानै जोङो सावरायलायदों। बयबो आस्राबारि प्राइमारि बिपिएफनि सिङाव थानाय गामिनि गावबुराफोर आरो बुद्धिजिबिफ्रा दिनै ज' जानानै बेवहाय जोङो सावरायलायगासिनो दङ।